Chromeआव खुलिनोसै Chrome खुलिनो लाबाय Chromeआव खुलिबाय ओमफ्राय डेस्कटप साइट खालामबा साबसिन जायो ओमफ्राय सार्च खालामदो airtel.in ओंखारबाय बिनि उनावहाय रिचार्ज DTH आव क्लिक खालामदो क्लिक खालामखांनायनि उनाव फन नाम्बार बिगोन फन नाम्बारखौ गोजौआव फन नाम्बारखौ होदो नोंनि फन नाम्बारखौ ओमफ्राय बेहाय नों बेसेबांनि सोनो एमाउन्टखौ लिरदो लिरखांनायनि उनाव साबमिट होदो साबमिट होखांनायनि उनाव नों माजों पे खालामनो नेट बेंकिं दंबा नेट बेंकिंजों खालामनो हागोन डेबिट कार्ड क्रेडिट कार्ड आं दा क्रेडिट कार्डजों बानायसिगोन क्रेडिट कार्डआव जोंहा माखासे बुस्थुफोरबो नाङा ओमफ्राय डेबिट कार्डआव बै गाहायनि मान्थ इयार आरो CVV खौ लिरनांगोन क्रेडिट कार्डआव बेफोरखौ नाङा गोसोबा नेट बेंकिं दंबा नेट बेंकिंजोंबो खालामनो हागोन आरो पेटिएमनिबो अपसन दं बेनि उनाव कन्टिनिउ होबा जाबाय आरो प्रसेसिं जागासिनो बेनि उनाव OTP बिगोन OTPआ मबाइलाव फैगोन जा फन नाम्बार होदों बेहाय माने नोंनि एकाउन्टजों लिंक जानांगौ OTPखौ थुबानो जाबाय थुखांनानै मेक पेमेन्टआव रिचार्जआ हाबबाय जोंना सक्सेसफुल जाबाय थेंक इउ पेमेन्ट वाज सक्सेसफुल गोजोन्थों अननानै साबस्क्राइब खालाम शेयार खालामनो दाबाव